गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। सोरबा सिख्ला मानसि आरो हिनजाव मानसिफोरा नोंसोर मालाबा सानोना नोंसोरनि देहा आरो सोलेरानो नोंसोरनि जिउनि सुथुर होननानै रावबो सिख्ला आरो हिनजाव मानसिफोरा साना जानो हागौ। जों दिनै हौवा मानसिफोरा सेंग्रा मानसिफोरा जाय सिख्लाफोरा ससियेल मिडियायाव फेसबुकआव इउटुबाव गावनि सोलेरखौनो देखायनानै भिडिअ बानायो, गावनि सोलेरखौनो अपेन देखायो। जों हौवा मानसिफोरा सेंग्रा मानसिफोरा नोंसोरखौ मा नोजोरजों नायो, नोंसोरनि सायाव जों मा बाथ्रा रायज्लायो, बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंसोरनो खोन्थानो थांगासिनो दङ। कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव, भिडिअखौ जोबजासिम खोनासं। मैया आरो दाखालै आङो जेब्ला इउटुबाव लाइभ फैबाय दङमोन, आं इउटुबाव भिडिअ होखाथ'वाखै। अब्लानिया फंबायमोना आंनाव कुइसन खालामो, आदा जोंनि बर' सिख्लाफोरा गासैबो नङा, सोरबा सोरबाथ' नाम लालायो सासे सानै एक्ट्रिस, गावनि सोलेर आरो देहाखौनो फेसबुकआव देखायजोबग्रा जाबाय आदा। आरो सोरबा एक्ट्रिसफोरा शुटिंआव एट्राक्सननि थाखाय फिसा फिसा गानो, बेखौनो आरो मा फेसबुकआव ससियेल मिडियाआव पस्ट होबोयो आदा। एसेबां गाज्रि नुयो आदा। नों आदाया बैसोरनि सायाव मा बुंनो सानो होननानै आंखौ बारे बारे कुइसन मैयानि लाइफआवबो। फंबायमोन, सोरबा एक्ट्रिसानो जा सोरबा बर' सिख्लायानो जा, बिसोरनि गाज्रि गाननायनि सायाव आं बिसोरखौ थांखिनानै आंहा जेबो बुंनांगौ गैया। मा गानो गानथो, जेरै गिदिङो गिदिंथो। नाथाय बर' हारि हिसाबै बर' समाजनि लाइमोन उन्दै उन्दै बिनानावमोनखौ दिनैनि थासारियाव, दिनैनि बे ससियेल मिडियानि जुगाव, फेसबुकनि जुगाव आङो आंनि अपिनियनखौसो होगोन। फंबायमोन, नोंसोर कुइसन सोंनायनि थाखाय आंनि बुंनांगौखौसो आं नोंसोरनो बुंगोन। सोरबा लायो लाया, मोजां जायो मोजां जाया, आंहा बेवहाय जेबो गैया आरो सोंखारिनोबो आंहा जेबो दरखार गैया। फंबायमोन, सोरबा सासेल' मानसिया हारिखौ मालाबाबो फोसाबनो हाया। सोरबा बर' हारिनि दैदेनगिरि लिडार, हारिखौ फोसाबनो नागिरग्रा, बेबो हारसिङै हारिखौ मालाबाबो फोसाबजोबनो हानाय नङा। बेजोंबो गोबां रायजो राजाफोरा सापर्ट होनांगोन, बेखौबो मोजां मोननांगोन, अब्लासो हारिखौ जोङो फोसाबनो हागोन। हारसिं मानसिया हारिखौ मालाबाबो बाथ्रा बुंनानै फोसाबनो हाया। फंबायमोन, आं दहाय मा बुंदोंमोन? गावनि सोलेरानो गावनि देहायानो गावनि जिबननि सुथुर। नोंसोरो सोरबा सानोना? साना। दिनै सासे मानसिनि सिख्लानि सोलेर आरो सासे हिनजाव मानसिनि सोलेरनि थाखायनो दिनै हौवाफोरा रेप खालामनानै बुथारदों। मानि थाखाय? बे सासे हिनजाव मानसि आरो सासे सिख्ला मानसि सोलेरनि थाखायनो रेप खालामनानै बुथारदों। अब्ला बे गावनि सोलेरनि थाखायनो गावनि जिउआ जोबोर खैफोदाव, नंगौना? थिग बेफोरबायदिनो आं एग्जाम्पल होनि, फर एग्जाम्पल मासे मैखौ गासैबो बुङो मैनि बेदरा जोबोर गोथाव। दा मैया गावनि बेदरनि थाखायनो मानसिफोरजों हाग्रायाव शिकार खालामजानानै बुथारजादों। आरो मोसायाबो मैखौ मा होसो होसो बुथारदों। मैया मानि थाखाय थैदों? गावनि देहा आरो सोलेरनि थाखाय दिनै मैया थैनो गोनां जादों। मैया रावखौबो जाबोआ, मैया गांसोसो हाग्रासो जाबोयो, थेवब्लाबो गावनि सोलेरनि थाखायनो थैनो गोनां जादों। थिग बेफोरबायदिनो सिख्ला मानसि आरो हिनजाव मानसिफोराबो सोलेर आरो देहानि थाखायनो हौवा मानसिफोरजों रेप खालामजानानै बुथारजानो गोनां जादों, गावनि सोलेरनि थाखायनो। दा आङो सोरखौबा सोलेर देखायग्रा मानसिखौ थांखिनानै बुङा होनखाबाय। सोरबा एक्ट्रिसानो जा, सोरबा एक्ट्रिस नङि सिख्लायानो जा, गावनि बेलायाव बे रायजोफोरनो बेसेबां सोलेर देखायदों, बेसेबां देहा देखायदों, आं बे मानसिखौ बुंखाया। आंहा बुंनांगौ जेबोबो गैया। नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननानै जेबो जानाय नङा। फंबायमोननि कुइसननि थाखायसो आं अपिनियन होनायदो आरो बुंबावबाय आं। दा जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना साननो हागौ, सोलेर देखायनानै फट' होनानै लाइक मोननाय, कमेन्ट मोननाय, मानसिफोरजों नायजानाय, बेफोरखौ नुनानै गोबां उन्दै उन्दै बिनानावमोना साननो हागौ, आंबो गुसुं गुसुं गाननोसै, फिसा फिसा गाननोसै, आंहालाय मा अभाब, आइ आफाया थाखा फैसा दोङो, गोसोबानो होनो हायो, आइ आफानियाव जा बियो बेखौनो मोनो, आंबो बेफोरबायदि फिसा फिसा गाननानै आंबो ससियेल मिडियाआव फैनोसै, इमान मानसिफोरा नायो। सोरबा उन्दै उन्दै बिनानावमोना बेफोरबायदि साननो हागौ, आंहालाय मा अभाब, सोरलाय आंखौलाय मा खालामनो हानो, आंनिसो गोसो, आंनिसो सोलेर, आंनिसो देहा, आंसो देखायगोन। सोरबा उन्दै उन्दै बिनानावमोना सोरखौबा नुनानै बेफोरबायदि सोलोंनो हागौ। नाथाय बिनानावमोन,
सोलेर देखायनानै देहा देखायनानै फेसबुकाव लाइक मोननाय कमेन्ट मोननाय इउटुबाव भिउ जानाय बे मानसिनि मा नङा मोजां आखु एबा गियानखौ दिन्थिनाय नङा नंगौ सोरबा मानसिया बिराद मोजां देखायनानैबो बेनि सिङाव गोसोआ गाज्रि थायो बे रावनोबो देखाया बेफोरबायदिबो थायो सोरबा मानसिया मा सायावनो गावखौबो अयथासार गाज्रि देखायना लाग्राबो थायो आं बेखौबो बाथ्राखौबो मानिया नाथाय जाय मानसिया सायाव अयथासार गावखौ गाज्रि देखायना लायो बेखौथ' गाज्रिखौनो बुंखागोन बेखौ सहसाव मोजां बुंनाय नङा रायजोफोरा बेखौ सहसाव मोजां बुंनाय नङा दिनै साफ्रोमबो मानसिनि न'खराव बिमा बिफा बिदा फंबाय खान्दान थायो बिबथै बियादै नंगौना नङा बेनिफ्रायसो जों गासै रायजो दिनै बिनानावमोन सोलेर देखायालासिनो नों इउटुबाव बा फेसबुकाव नोङो नोंनि गियानखौ देखायनो थाखाय नोङो जोबोद मोजां गानफब जोमफब नोंनि देहाखौ सेफटि लाखिनानै रावनोबो देखायालासिनो नों नोंनि गियानखौ देखायनो हायो नों जेरै खेला गेलेनानै नों गोरों जानो हायोब्ला नों दिनै मोजां सासे सिंगार जानो हायोब्ला नों दिनै मोजां सासे स्टुडेन्ट दिनै नों मोजां सासे फरायसा जानो हायोब्ला नों मोजां फरायसा जानानै नों मोजां गियान आरजिनानै नों गानफब जोमफब नों मोजां बाथ्रा बुंगोन नोंनि रावखौ दुनिया खोनासंगोन नों ससियेल मिडियायाव नोङो नोंनि सोलेरखौ देखायनानै मोसाबाल'दि आंखौ नायगोन बे नङा बे मालाबाबो नङा नों गियानि जानानै मोजां जानानै नों गानफब जोमफब ससियेल मिडियायाव फैनानै नोङो डान्स मोसाफै नोंखौ नायगोन नोंखौ मोजां बुंगोन नाथाय बै गाज्रि सोलेर देखायग्राखौ मा बुंगोन सिंजो गासैबो मानसिया रायगोन बिनानावमोन जों सेंग्रा मानसिफोरा 100आव आं बुंखायो खमसे खम 95 हौवा मानसि सेंग्रा मानसिफोरानो सोलेर देखायग्रा गुसुं गुसुं गावनि देहाखौ अपेन देखायग्रा बे मानसिखौ मिनियो नोङो ओरै सिगांजों थाबायना थांबानो नोंखौ उनजों मिनियो हौवा मानसि सेंग्राफोरा मा मानसि बेलाय इमान जाम्बि गावनि देहाखौनो देखायजोबदो गोबां खम मानसिया सापर्ट खालामो नाथाय नोंखौ गासैबो नायगोन नों अपेनाव सोलेर देखायदों नालाय नोंखौ गासैबो नायगोन नाथाय नोंखौ गोसोजों रावबो मोजां मोननाय नङा नोंखौ गोसोजों उनजों नोंखौ मिनिजोबगोन गासैबो मिनियो बिनानावमोन नोंनि सोलेरखौ नोंनि ड्रेसखौ नायनानै हौवाफोरा सेंग्राफोरा नों उनथिंना थांनाय लोगो लोगो थाबायना थांनाय लोगो लोगो नोंखौ उनथिं मिनियो आरो गोबां सेंग्राफोरा नोंनि दुरबलताखौ नुनानै नोंजों बारसोमनो सानो नोंखौ लाइन मारिनो सानो बेखौबो मिन्थियो बेखौबो नोंसोरो मोनथिना लानाया गाहाम बेनिखायनो नोंसोरनि देहाखौ सेफ लाखिनांगौ बे नोंसोरनि खामानि नोंसोरनि सोलेरनि थाखायनो नोंसोरनि देहानि थाखायनो हौवाफोरा मा खालामो मालाबा समाव हारसिं लोगो मोनोब्ला साब्रै साबा लोगो नांनानै रेप खालामो नंगौना नङा बे मानि थाखाय जादों नोंसोरनि देहा आरो सोलेरनि थाखाय आरो बेवहाय नोङो नोंनि सोलेरखौ देखायजोबनानै बासाव जिरायना थाङोब्ला गुसुं गाननानै अब्लानिया गासैबो हौवाफोराबोथ' समान नङा सोरबाथ' जियाल जानायखौबो गिया सोरबाथ' थैनोबो गिया अब्ला नोंखौ बिनानाव हिसाबैबो नाया नोंखौ बिब' हिसाबैबो नाया सिख्ला हिसाबै नायगोन अब्ला नों थैबायना नोंनि देहानि थाखाय नोंनि सोलेरनि थाखायनो नों थैबायना नोंनि देहाखौ नोंनि सोलेरखौनो नों सेफ लाखिनो हायाब्ला बिनानावमोन नोंसोरखौ आरो मा बुंनो 95% हौवा मानसि सेंग्रा मानसिफोरानो मोजां बाथ्रा बुङा सोलेर देखायग्रा मानसिखौ नायोल' आरो धान्दा लागोन बिनानावमोन आरो सोरबा मोजां मोनग्रा दङब्ला सासे सानैया मोजां मोनगोन सासे सानै बारा मानसिया मोजां मोननाय नङा माबायदि मानसिया मोजां मोनगोन नोंसोरनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम सोरबायदि मानसिया फाग्ला जागोन सोरनिबा सिख्लानि सोलेर आरो देहाखौ नुनानै सेंग्राफोरा फाग्ला जाया सोरबायदि मानसिया फाग्ला जागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बिनानावमोन मोजाङै खोनासं नोंसोरनि सोलेरखौ नुनानै रावबो सेंग्राफोरा फाग्ला जाया नोंसोरनि देहाखौ सेफ लाखि नोंसोर दिनै सासे सिंगार जा मोजां ड्रेस गाननानै सल' रोजाब दिनै जोंनि बर' हारिनि सिंगारफोरखौ नाय बुरैलायलांबाय सिनियर सिंगारफोरखौ नाय दिनैबो दखना गाननानै रोजाबो जेसेबां मानसिफोरा सापर्ट खालामो जेसेबां मानसिफोरा मोजां मोनो सोलेर देखायनानै नोङो फेसबुकाव मोसाना खिन्थिस्लायस्लाय नोंनि देहाखौ फ्रियाव देखायस्लायस्लाय नों मोजां गाननानै मोसा दिनै सिंगारफोरखौबोथ' सनमान होयो बेसेबां मोजाङै सनमान होयो गानफब जोमफब जाबायदि मोजां सल' रोजाबो रेसपेक्ट होयोना अब्ला मोजां बिजाबनिफ्राय
सोलों गियान ला आरो नों रोंनाय गियानखौ नोङो गुबुननो रानना हो आरो नों कलेज फरायनो थादो होननानै कलेज फरायदो होननानै नों हदाय मिटिं दावदाय गिदिंथिंबाय थागोन मबाइल फन रायलायबाय थागोन मा रोंगोन जेबो रोंनाय नङा फंबाय बिनानावमोन नों एनि टाइम मबाइलाव नांथाबना थाबाय थागोन कलेज फरायफुबाय थानाय समाव मोजां फरायग्रा स्टुडेन्टआ मोजां गिदिर जाय जाहैदो बैफोर स्टुडेन्टआ बिजाबखौनो गारा आंनि मेगन सिगांजों नुबाय फंबाय आरो बिनानावमोन नोंसोर आंखौ गाज्रि मोननाङा आं नोंसोरनि थाखायसो बुंदो जाय गोदोर जाहैदो आंनि लोगोफोर बिसोर बिजाबखौनो गारा जथाबबाय थायो मिटिं दावदाय कलेजाव मिटिं दावदाय जादों बेफोरखौबो जेबो मेल खालामा बिसोर नांथाबबाय थायो बिजाबाव दिनै आंबो सानबाय बिसोर बिजाबाव नांथाबबाय थानायनि थाखायसो दिनै बिसोर बायदि गिदिर जानो हादों जों मा कलेजफोराव थांनानै मोसानाय खेला धुला बेफोराव जों हारथिंबाय थायोमोन फरायनायखौ जों बारा गोसो होआमोन ओमफ्राय दिनै जों मा जादों फाराग खानाय बेनिखायनो आं बुंदों नोंसोर दिनैनि दिनाव नोंसोरनि दिनावथ' मबाइल गोजा नोंसोर मबाइलनि जुगाव नोंसोर फेसबुकाव खान्दा गाननाय रिल्स बानायनाय मोसाथिंबाय थानाय नोंसोर गावनि सोलेरखौनो सेभ खालामना लानो हायाखै देखायनाय रायजोफोरनो एनि टाइम बयफ्रेन्डजों एनि टाइम गार्लफ्रेन्डजों जेबो फरायनाय जाया जेबो मोजां फरायनाय जाया नोंसोर जेबो मोजां माने माबा लानानै नोंसोरो सिगां लेभेलजों थांनो हानाय नङा फरायग्रा गथ'बा जथाबनानै फरायनो हाथारनांगोन फंबायमोन आं बेखौनो बुङो फंबायमोन आरो बिनानावमोन सोलेर देखायनानै जेबो लाब जाया मिनियोसो रायजोफोरा बे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव ला गानफब जोमफब गियानखौ देखाय रायजोफोरा नोंखौ सेल' होगोन मानिगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द